फिन नेवसिजादों बर' रावा जाय समाव बर' हांखो लिरनो थाखाय बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव समाजारि आफादफोरा सोमावसारदों बे समाव बिटिआरनि बासुगाव सरकारि मावखुलियाव बर' रावजों साइन बोर्ड लिरैखौ लाना सोमोहोदों। मख'नो गोनांदि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव महरै गनायजानाय लोगोसे भारतनि 8थि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हानाय राव। नाथाय दुखुनांथाव बर' रावखौ बिटिआर ओनसोलनि सरकारि मावखुलिफोराव जायगा लाना जायगा नुनो मोना। जाय बिएसि बिटिसि आरो दा बिटिआरआव बर' हारिनि गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि थैजों सोरजिजानाय। नाथाय बे सोरजिजानाय बिटिआरआव फिन बर' रावखौ नेवसिदों। गोदानै लुफुंजानाय बेखेवजानो गोनां फायार एन्ड इनार्जि सार्भिस स्टेशन बासुगावआव असमिया इंराजिजों लिरनाय साइन बर्डआव नाथाय बर' रावजों लिरनाय गैया बर' रावखौ नेवसिनाय जादों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो बासुगाव दख'रा एबसुनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बासुगाव दख'रा एबसुनि मोनसे हानजाया नुजाथि हैना गोख्रों रावजों थाबैनो बर' हांखोखौबो लिरनांगौ होननानै बुंहैनानै नुनो मोन्दों। 24 घन्टानि गेजेराव बर' हांखोजों लिराब्ला बासुगाव दख'रा एबसुनिफ्राय गोसोम दागोजों खोमोरहैनाय जागोन होननानै गोख्रों फिनजाथाय होदों एबसुनि बिबानगिरिफोरा। फिन नेवसिजादों बर' रावा जाय समाव बर' हांखो लिरनो थाखाय बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव समाजारि आफादफोरा सोमावसारदों बे समाव बिटिआरनि बासुगाव सरकारि मावखुलियाव बर' रावजों साइन बोर्ड लिरैखौ लाना सोमोहोदों। मख'नो गोनांदि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव महरै गनायजानाय लोगोसे भारतनि 8थि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हानाय राव। नाथाय दुखुनांथाव बर' रावखौ बिटिआर ओनसोलनि सरकारि मावखुलिफोराव जायगा लाना जायगा नुनो मोना। जाय बिएसि बिटिसि आरो दा बिटिआरआव बर' हारिनि गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि थैजों सोरजिजानाय। नाथाय बे सोरजिजानाय बिटिआरआव फिन बर' रावखौ नेवसिदों। गोदानै लुफुंजानाय बेखेवजानो गोनां फायार एन्ड इनार्जि सार्भिस स्टेशन बासुगावआव असमिया इंराजिजों लिरनाय साइन बर्डआव नाथाय बर' रावजों लिरनाय गैया बर' रावखौ नेवसिनाय जादों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो बासुगाव दख'रा एबसुनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बासुगाव दख'रा एबसुनि मोनसे हानजाया नुजाथि हैना गोख्रों रावजों थाबैनो बर' हांखोखौबो लिरनांगौ होननानै बुंहैनानै नुनो मोन्दों। 24 घन्टानि गेजेराव बर' हांखोजों लिराब्ला बासुगाव दख'रा एबसुनिफ्राय गोसोम दागोजों खोमोरहैनाय जागोन होननानै गोख्रों फिनजाथाय होदों एबसुनि बिबानगिरिफोरा। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।